Hello लोगोफोर वेलकाम बेक टू माय इउटुब चेनेल जसना ब्रह्म क्रिएशन नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव आरोबाव खेबसे गोसो गोथारजों बरायहरबाय लोगोफोर आं बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ लाबोनो हायैया माने आं दाख्लैनिफ्रायनो एसे लोमजानानै दं लोगोफोर माने दाख्लै क'क्राझाराव बे जुबिन गार्गनि बार्थडे सेलेब्रेसन मेथाइ खननो थांदोंमोन ना माया बेवहाय बिनि फार्स्ट दिना क'क्राझार गुवाहाटि थांबाय गुवाहाटियाव फुङाव थांनानै बिनि नेक्स्ट दिनानो क'क्राझार खारबाय क'क्राझाराव बेनिफ्राय क'क्राझाराव आं हरसे थानानै आरोबाव एकदम फुङावनो सिखारनानै आं फुङावनो माने ओरै थांलाय ओरै फैलाय बिराद देहा खस्थ' मोनदों आरो बेनिफ्राय फैबाय माइ हानाय माइ मारा होनाय बिदिनो हाद्रि हाला जाबाय थानानै दा रावबोथ' गैया नालाय न'आव आरो मावग्राबो बे रोखोम गैया ओंखायनो जोंनो न'आवनो माने बोराय बुरै सानैजों माइखौ आदि होयो बेनिफ्राय आदि होनानै मारा थारा गासिबो गामियाव होयो बेनिफ्राय न'आव लाबोनांगौ जाबनानै दोनफैनांगौ बे रोखोम आरो बिराद खामानि दाबो नै आं माइ लामनानै दङ लोगोफोर आङो भिडिअखौ लाबोनो गोसो गैथ'वामोन माने देहायाबो थिनाखै आंना देहायाबो गाज्रि प्लास बिराद बिजिबो बेनिफ्राय अब्लाबो आंनि गोसोआ थानो हायाखिसै माने मैया हरावनो आङो बे भिडिअखौ लाबोगौमोन मोनाबिलि समावनो बेनिफ्राय आङो देहायाबो हायाखिसै प्लास समबो जायाखिसै बेनिफ्राय आं दा दिनै सम गैयाब्लाबो माने लाबोथारबाय माने बे नोंथांमोनहा बुजिनो हादोंना आं माखौ सावरायनो थाखाय दिनै बे भिडिअखौ लाबोदों आं लाबोदों बे एसटि बिनायफोरनो माने एसटि होहां जागासिनो दङ माने होनाया खाथांखासै बिनि सायाव गोबां माने जोंनि एसटि संगठनफ्रा माने एसटि सुबुंफ्रा बिनि सायाव गोबां जोंनि एसटि जायफोर माने एसटि आवगायनिफ्रायनो जों एसटि मोनखानाय बिनि सायावनो आंबो एसे सावरायथानोसै होननानै बे भिडिअखौ लाबोबाय लोगोफोर अब्ला नायलांदो आं आरामै जनानै सावरायनोसै बे टपिकनि सायाव बिदिब्ला नायलांदो लोगोफोर थारैनो बर'नि अख्राङा सोरांनो रोंमारनाय नङा नामा अमाबैसा बायदि खोमसि हर जानानैनो थामारगोन नामा लोगोफोर दा आसामाव मानि थाखाय दावराव जागासिनो दं नोंथांमोनहा गासिबो मिथिजोबखागौ आंनाबो गोसोआ गाबखांदों मैया जेब्ला आङो एसे मोनाबिलियाव बाहेरायाव ओंखारलांदोंमोन अब्ला आङो टर्च लाइट रेलि माने अर लायै जेब्ला स्ल'गान होयै फैदोंमोन बे एसटि होनाय होयैनि बाथ्राखौ लानानै माने आसाम सरकारखौ सोंखारिनानै जेब्ला माने धरना होदोंमोन अब्ला आंनि गोसोआबो बिराद गाबखांदोंमोन आंनि मोदोमनि खोमोनाबो थिया जाफादोंमोन ओरैबायदि आं दुखु मोनदोंमोन दा गिबियाव नोंथांमोनहा नायनानै लाग्रोनाय जोंनि तामुलपुराव माखासे माबायदि धरना होदोंमोन बेखौ नोंथांमोनहा एसे नाय आरो बबे जायगायाव सोर मा बाथ्रा बुंदों बेखौ एसे नोंथांमोनहा नायनानै लाग्रो हिमन्त बिश्व शर्मा होशियार राभा बोरो गारो विशेष करके हम कोकराझार में ये 3 ट्राइबल है और असम में हम पूरा एग्जिस्टिंग ट्राइबल 14 ट्राइबल कम्युनिटीज है तो आज हम यहाँ से एक टॉर्च रैली लेके असम सरकार को हम एक वार्ता देना चाहता हूँ क्योंकि आज असम में जो परिस्थिति है जो एग्जिस्टिंग ट्राइबल का राजनीतिक अधिकार है और जो हमारा जो शिक्षा का जो अधिकार है और विभिन्न जो हमारा इकोनॉमिक इश्यूज है इस अवसर में हमारा असम में ये 14 जो काउंसिल माने जो ट्राइबल है उसमें विभिन्न तरह का हमारा यार ऑटोनोमस काउंसिल है और 6 शेड्यूल काउंसिल भी है क्योंकि ये कम्युनिटीज मार्जिनलाइज है भारत संविधान जब से हुआ है तब से हम लोग मार्जिनलाइज है और आगे भी आज भी हम मार्जिनलाइज है क्योंकि आज असम में ये मार्जिनलाइज कम्युनिटी को और दबाने के लिए आप लोग आज असम असेंबली में कैबिनेट में पास करके रिजोल्यूशन आने के लिए आप लोग सोच रहा है कि असम सरकार से
जो 6 कम्युनिटी है, असम में जो 6 कम्युनिटी है वो लोग बहुत एडवांस है। क्योंकि आप लोग अगर सोचेगा तो 75 इयर्स के बाद क्यों असम में नया ट्राइबल चाहिए? ट्राइबल उस समय में था, हम लोग अभी भी ट्राइबल है। और ये बात, ये असम का 75 इयर्स के बाद अगर नया ट्राइबल घोषित करेगा तो ये असम को सोच लीजिए, सारा भारत को सोचना पड़ेगा। क्योंकि ये जो 6 कम्युनिटी है, ये लोग खुद 1 से 2 करोड़ का वो लोग संग माने पॉपुलेशन है। और ये जो जितना भी 6 कम्युनिटी है, दे आर वेरी मच एडवांस्ड है। सीधा कथा, सीधा मानुह सीधा कथा। 6 জনগোষ্ঠীর জনজাতিকরণ আমি বিৰোধ কৰো, কৰিম। सीधा ट्राइबल यूनिटी जिंदाबाद, CC2 जिंदाबाद। लोगोफोर, दा नुबाय नोंथांमोनहा एसटि होनायनि बिरोधिता खालामनानै जोंनि माखासे एसटि जनगोष्ठीफ्रा माबादि अर सावनानै माने धरना होदों, स्लोगान होदों जोंनि आसाम सरकारनि बिरोधि खालामनानै। दा नोंथांमोनहा नुबाय, नोंथांमोनहा खोनाबाय। खालामखागोनखा, मानो खालामा जानो, आरो खालामनांखागोनबोखा। जाय एसटिखौ मोनसे समाव एबा दिनैसिमबो एसटि होनबानो मुगैयो, गाहाय थाखोनि मानसि होननानै सानो। बे एसटिया डेभेलप गैया, बिस्रा जौगानाय गैया, बिस्रा जेबो उन्नति गैया होननानै एसटि हिसाबै माखासे साख्रि बाख्रियावनो जा, फरायनाय बेलायावनो जा माखासे माने खथा दोनदों, सुबिदा होदों। खम पारसेन्टजोंबाबो एसटि हिसाबै एसटिफ्रा एडमिसन बबेबा कलेजफ्राव लानो हानाय, बबेबा साख्रि बाख्रियावबो बिदिनो, बा बैसोफ्रावबो एसटिनो डेभेलप गैयै, उन्नति गैयै हारि होननानै सुबिदा होदों। बे एसटिखौ लब जानानै बे गोजौ थाखोनि उन्नति हारि माने सोलोंथाइ गोनां हारिफ्रा माने लब जानानै जोंजों दा एसटि जाफानो नागिरदों। जाय समाव बिसोरो एसटिखौ बिराद मुगैयोमोन, दिनैसिमबो मुगैयो, बे एसटिखौनो बिसोरो नागिरदों। बुंनो थाङोब्ला बे आहम, आं बुंसै, आहमफ्रा गोदो ब्रिटिशफ्रा जोंनि इन्डियाखौ सासन खालामफैदोंमोन 200 बोसोर। बे 200 बोसोर ब्रिटिशफ्रा जोंनि आसामखौ बा जोंनि इन्डियाखौ सासन खालामनायनि सिगाङावनो आहमफ्रा 600 बोसोर सासन खालामखानायनो। बे आहम जाथियाव गोग्लैयो बे हितेश्वर शइकियामोन, दानि बे मा होनो तरुण गगैमोन, बिसोर गासिबो आहम फोलेरनि मानसि। बिसोरनो बै समनिफ्रायनो डेभेलपखा, उन्नतखा, आरो जोंनि आसामखौ सालायदों चिफ मिनिस्टार जानानै बे हारिनिफ्रायनो बांसिन। अब्ला बेबायदि हारियाबो दा एसटि बिदों। बेनिखायनो बिरोधिता खालामनांगौआ गोनांखाबो, आरो खालामनांगोन, नाजानांगोन। नों आं गासिबो ओंखारनांगोन। बेहाय पार्टिनि बाथ्रा गैया। हारि हिसाबै, पार्टि हिसाबै नङा, हारि हिसाबै जोङो सरकारनि सायाव नारसिननानै जों माबा मोनसे होनाया बिसोर होनो हाखासिगौ, नुहुरखाबाय ओरैनो। अब्लाबो बिसोरनो एसटि होयोब्लाबो जोंजों जाहाथे राना, भाग खालामा। जोंनि एसटिया, आवगायनि एसटिया जेरै जा सुबिदा मोनदों, बे सुबिदाखौ, बेखिनि सुबिदाखौ जों गासिबो मोननांगोन। गुबुननो एसटि होब्लाबो बेखौ जोङो दाबि खालामनांगोन। बेनिफ्राय जोंनिफ्राय जुदि बिसोरखौ एसटियाव, बिसोरनो एसटि होयोब्लाबो जोंनि माखासे बाहागा जाहाथे बिसोरजों राननाङा, बेनि थाखायनो जोङो खौसेयै आवाज दैखांनांगोन। खौसेयै सरकार, आसाम सरकार आरो भारत सरकारनि खाथियाव खुद्रिनांगोन। जों खौसेयै ज' जानानै ओंखारनांगोन, नङाब्ला जोंनि खाफाला आरोबाव गाख्लाबावनोसै। ओरैनो जोंहा नै दा आन्दलन खालामनानै जिखिनि मोनदों, सेलाय बेलाय दा गावजों गाव दावराव दावसि, बिटिसि
बे बिटिसिखौ मोननानैसो एसेब्लाबो उन्नत जादों जोंनि हारिया ना थिखाखौनो मोनोमोन ना साख्रिखौनो मोनोमोन गोदोथ' अब्लाबो जियानो दा जाथों गासिबो मोनजोबाबाबो साफा सानैयाबाबो मोनदों बा एसेबाबो सुबिदाया जोंहा बांसिन फैदों नाथाय आरोबाव नैबे एसटिखौ जुदि गुबुननो होनानै जोंनि मोननांगौ जाखिनि मोननांगौ बेखौ जुदि बिसोरजों राननो गोनां जायोब्ला जोंहा आरो मा दंबावो बेनिखायनो आं बे खोथाखौ आङो मैयानिफ्रायनो बिराद गोसोआ दुखु मोननानै बिनि सायाव आं भिडिअ लाबोथारगोन साननानै आङो माने देहाया आंहा दाख्लिनिफ्रायनो गाज्रि आं दहायनो खिन्थाखाबाय लोगोफोर दा आङो बारा गोबावबो सावरायला दा नोंथांमोनहा आंनि बाथ्रायाव मा सानदों अन्नानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो दा आं दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों खुलुमबाय